हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। बे भिडिअआनो जादों लोगोफोर गहपुरनि सिङाव थानाय आरएस फिल्म प्रडाक्शन बेनारजों दिहुनजानो गोनां बे बोसोरावनो फैगासिनो दङ गहपुरनि अनजालि मुंनि आबुं बर' सावथुन। बे सावथुननिनो शुटिंनि गिबि बेखेवजेननाया जागायबाय आरो बे सावथुनखौ थाबैनो विश्वकर्मानि सिगाङावनो रिलिजबो खालामनाय जागोन होननानै बिथांमोना फोरमायहरदों। बे सावथुनाव गाहायै फाव खालामनाय नुनो मोनगोन फावखुंग्रि सुनिता बर' आरो फावखुंगुर महरै फाव खालामनाय नुनो मोनगोन सन्जय नार्जारी बिथांमोनखौ। बे सावथुननि डाइरेक्सनखौ होगोन एस जकिं आरो राकेश नार्जारी बिथांमोना। बे सावथुनखौनो प्रडिउस खालामगोन बिथां सन्जय नार्जारी बिथाङा। एक्सन डाइरेक्सनखौ होगोन बिथां बिदांसा बसुमतारी। बे सावथुननिनो ससे स्क्रिप्टखौ बिथांमोना बुंस्लिबनानै होनाय बायदिब्ला बे सावथुना सासे जोंनिनो बर'नि बर' आर्मि एनडिएफबि बिथांजों लोगोसे सासे बर' सिख्ला बिथांमोननि गेजेराव जानाय जाथायनि बागै जागोन होननानै फोरमायहरदों। गासैबो बुहुमनि रायजो राजाफोरखौ आङो नायगोन एबा गनायनानै लागोन होननानै आं आंनि गोसो गोरबोजों खावलायदों आरो लोगोसे फिल्मनि मुंखौ गहपुरनि अनजालि दोननाय जादों। बेखौ आंनो लिरदोंमोन, दा आं बयखौबो अनसायगोन होननानै आं खावलायो। नोंथाङा दिनैसिम मोनबेसे फिल्मफोरखौ बानायनाय जाखो? आङो फिल्मखौथ' आं मोनबा जाबाय, दिनैसिम मोनबा फिल्म बानायबाय आङो। रिमोनला संसार, अरखि, गहपुरनि मोदै, मैदेर मुहुनि, नै दा बर्थमान गहपुरनि अनजालि। दा बे दिनैनिफ्राय जागायसिगोन। बेनि ससे सुंद'यै स्क्रिप्टखौ बुंना होनो हागोन नामा, माबायदि जागोन? बिनि मिनिङा जाहैबाय अनलि वान सासे एनडिएफबिनि काहानि। आं जेनेरेलि लायाखै, सासे एनडिएफबिनि काहानि लादों आङो। ओमफ्राय सासे एनडिएफबिजोंनो सासे सिख्लानि काहानि जालांगोन। दा नोंथांमोना नुगोन बे साननैसोनि गेजेरावनो जोङो बेखौ ट्रेलारखौ जों हगारनाय जागोन। लोगोफोर, आसा खालामो बिथांमोननि बे फैनो गोनां गहपुरनि अनजालि मुंनि आबुं बर' सावथुना मोजाङै मोजां दिहुनजाथों, लोगोसेनो बयबो रायजो राजाफोरजों अनसायजाथों होननानै मिजिंथिबाय। लोगोसेनो बिथांमोननि बे सावथुननि सुंद' आपडेटखौबो बेखिनियावनो दोनथ'बाय। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो।